मोनसे गिदिर खौरां थारैनो एनडिए आरो बिजेपिआ सरकार दामारगोन ना बयनिबो गोसोआव बियो मोनसे सोंथि सोमजिदों एनडिए आरो बिजेपि जथाय सरकार दानो थांनायाव जेडीयू एलजेपि आरो टीडीपीआ माखासे दाबि दैखांदों थारैनो बेफोर दाबिफोरखौ बिजेपि आरो एनडिएआ गनायना लामारगोन ना एनडिएआ सरकार दानो थांगासिनो दं नाथाय बे सरकार दानो थांनायाव मन्थ्रिनि मासिखौ लानानै गोबां जेंना सोमजिदों जेडीयू एलजेपि आरो टीडीपी गासैनोबो मन्थ्रि बिबान नांगौ नाथाय बिजेपिआ बेफोर दाबिखौ दासिमबो गनायना लानो हायाखै जेडीयू गाहाय नीतीश कुमारा नखर मन्थ्रि रेल मन्थ्रि दाबि दैखांदों लोगोसे टीडीपीनि गाहाय चन्द्रबाबु नायडुआ साद' केबिनेट मिनिस्टार फाइनान्स डिफेन्स एडुकेशन एमएसएमई मर्ड मिनिस्टार आरो लोकसभा बुंथिगिरि मासिजों लोगोसे अन्ध्र प्रदेशनि थाखाय रांखान्थियारि पेकेज आरो जर'खा थाथाय रायजो दाबि खालामदों आरो बेराफारसेथिं एलजेपिनि गाहाय आफादगिरि चिराग पासवानाबो वाटार रिसोर्सेस मिनिस्टार केबिनेट आरो रायजो मन्थ्रि दाबि दैखांदों गुबुन फारसे जितन राम मांझीआ केबिनेट मिनिस्टार इग्नाम सिन्डेआ सानै केबिनेट मिनिस्टार आरो सानै रायजोआरि मन्थ्रि दाबि दैखांदों एक्सेलेन्ट एकाडेमी बागानपारायाव 11 थाखोनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं गोसो गुदुं फरायसा फरायसुलिफ्रा गुन गोनां सोलोंथाइ मोननो थाखाय एक्सेलेन्ट एकाडेमी बागानपारायाव मुं थिसननो हागोन बाक्सा जिल्लानि बागानपारा सारियालिनि सानजा फारसे थांनाय लामानि साखाथियाव दं एक्सेलेन्ट एकाडेमी बागानपारा बे एक्सेलेन्ट एकाडेमी बागानपारायाव नांगौबादि गुन गोनां सोलोंथाइनि राहा दं थिखानाय आयदा हिसाबै इंराजि आयदाखौ लाथारनांगोन बेजों लोगोसे एसामिस बड' हिन्दी नेपाली अल्टारनेटिभ इंलिश सायख'नानै लानो हागोन आरो पलिटिकल साइन्स एडुकेशन एडभान्स एसामिस एडभान्स बड' लजिक एन्ड फिलसफी इकनमिक्स जिअग्राफी एन्थ्रपलजी बायदि आयदाखौ सायख'नानै लानो हागोन लोगोसे आलादायै बेसेन होनाङै कम्पिउटार क्लास लानो मोनगोन एक्सेलेन्ट एकाडेमी बागानपारायाव Experience and qualified teachers, best education with adorable fees, education with modern technology. The admission fees would be considered for below poverty line and brilliant students. Hostel facilities for boys and girls by divided. थांनाय 2022 मायथाइयाव फोसावजानाय आसाम हायर सेकेन्डारि जोबथा आनजादनि फिथायाव बे एक्सेलेन्ट एकाडेमी बागानपारानिफ्रायनो अनामिका ब्रह्म मुंनि सासे फरायसुलिया 92% लानानै अल आसाम साबजेक्ट टपार जानो हादोंमोन लोगोसे बोहैथि बोसोर 2024 मायथाइनि थाखाय एक्सेलेन्ट एकाडेमी बागानपारायाव गोसो गुदुं फरायसाफ्रा मुं थिसननो थाखाय फरायसालियाव फैनानै फर्मखौ लांफैनो हासिगोन आरो मुं थिसननो हासिगोन गुवारै मिथिसारनो थाखाय 9954505027 8011337530 नाम्बारनि गेजेरजों फोनांजाब खालामनो हागोन